हे लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेब आरोबाव बरायहरनाय थाबावबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। स' लोगोफोर आं दिनैहाय गोबाव समनि उनावहाय गोदानै मोनसे फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहायनो आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि माखासे आपडेटखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बिथांमोननि बे गोदानैहाय फैनो गोनां मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअनिनो टाइटेलानो जाहैबाय हाल खदालजों गेलेनाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बिथांमोननि बे गोदानैहाय फैनो गोनां मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ जों गाहायै अबे चेनेलनि गेजेरजोंहाय नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला स' लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअखौ हाज'यारी क्रिएशन इउटिउब चेनेलनि गेजेरजोंहाय नुनो मोनगोन दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे गोदानैहाय फैनो गोनां मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअहायनो गाहायजों फाव खालामनायखौ नुनो मोनदों मनालिसा हाज'यारी बिथांखौ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बिथांनि बे गोदानैहाय फैनो गोनां अफिसियेल मोनसे मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफिखौ खालामदों बिस्वजित बसुमतारी बिथाङा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनिनो देंखोखौ होदों इलिसा बर' बिथाङा दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोनदों। गुबुन माखासेफोर आपडेटफोरखौ मोनोब्ला नोंथांमोन गेजेरावहाय भिडिअ खालामनानै खिन्थाबावगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोनदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव जुदि भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरनि आपडेट होनायनि नटिफिकेसनफोरा नोंथांमोननियाव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर।